गोजोन मोनदोंब्रा आङो ओमफ्राय आङो मोनसे खामानियाव थांनो नागिरदोंमोन नालाय बेबो जायासै आं बिसि गोबाव जागोन होननानै नेबाय थादों नेबाय आं मोनबाय जागोन खामानियाथ' जाखायो मोनसे नङा मोनसेथ' बिखौ जाखाबायना आं बिथ' खामानिखौथ' फाल्थु खालामाखैना एकदम डाइरेक्टखा खामानिया आं मा खालामनो आं दा बुंनाया बिदिनो बुंखाबाय आं दा मा होनो आङो मेलायाव खेलाया थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय दानो दुइथायाव थांनो नागिरदोंमोन दा नै टाइमा खयथा जाखो आंथ' टाइम मोनासै आंना मबाइल गैया मबाइलावथ' हनै नोंबाजैसो लायो नोंथाङा जिहेतु दिनै 10 रांनि चेक मोनबाय मा मावगोन नोंथाङा 10 रांखौ मोनोब्ला 10 रां मोनबा आं मोनोबा जै डाइरेक्ट हाबबाय मैगं फायखारि खालामगोन बबा गलायाव होगोन नोंथाङा आं मा ओरैबो हायो थिनालि चिमरगाव देबरगाव हाजोबो आं गासिबो आं मा होनो आं मैगं फायखारि खालामाबाबो आङो सान्द्रि संग्राय सिगां समनिफ्रायनो सान्द्रि संग्राय आं हेबनाय नुबाय सिगां थायोमोन नोंथांखौ आं सिगांनिफ्रायनो आं आखाइयाव मावखायोनोखा ओमफ्राय दा आङो दा मिलाव खारबाय थाबाय नालाय आंथ' दा हेबनो हाथ'ला आं दा ओंखायनो फैसा मोनबानो बेजों फायखारि खालामगोन सिगांनि सरखार थानाय समाव नोंथाङा बेबायदि अनसुंथाइ मोनफेराखैमोन नामा ओहो मोनाखै दा मा फोरमायगोन नोंथाङा हाग्रामा सरखारखौथ' मोनखायो मोननाया ओमफ्राय खिन्थु आङो मा बुङो आं बांद्राय खरा बुंला माने आंनि एकाउन्टआ लन लादोंमोन नालाय लन लानायाव 50,000 नालाय ओमफ्राय 10,000 होबाय 20,000 होबाय 30,000 दंमोन ओमफ्राय बियो दा बेखौनो माबागासिनो फैसा बख'नो हायाखै दा बेंकआव आंनि पेन्सना हाबाय थानाय बादि जायो पेन्सना मा बेसेबां हाबोथाय मासाव आंथ' मिथिया बेखौ हाबो दा 8,000 9,000 दंबावोदां पासबुकआव बख'नो हाया आंनो उन्दैया सासेल' जोङो बिमा फिसा साथामल' न'खर सामलायनायाव माबाफोर जेंना जायो नामा जों गैया आइ आफाबो गैया माबाबो गैया गासिबो जोङो दङ नै फंबाय दङ ओमफ्राय फंबाय सानै दङ साथाम बेजों